हेलौ लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान ब्लग बानायनो नागिरलायबाय लोगोफोर आं दिनै खुलुमहरफिनबाय नोंथांमोनखौ एसे गोबाव जाबायमोन ब्लग लाबोयैया दिनै लाबोनो नागिरदों मा होनो दिनै लोगोफोर हेपि माइनाव फोरबो बराय फोरबो ना मा होनो बिदिखौ खाथि गासानि मानि खाथि फैगौना दिनै खाथि गासा सावगोन नालाय ओमफ्राय आं सावनो नागिरदों ओमफ्राय बेखौनो आं दिनै ब्लग फिसा लानानै फैगोन आरो लोगोफोर जोंहा एसेल' गायो बारा बुरजा गाया माइखौ ओमफ्राय बे एसेयावनो थांनानै माने नेम बायदियै माने बेखौ आङो दिनै सावहैनो नागिरदों आरो दुब्लियाव थांनानै आरो दुब्लियाव थांनायनि सिगां माने न'आव एसे सावलांनोसै बाथौआव एसे ओमफ्राय इसिङाव एसे सावलांनोसै आरो लोगोफोर दा नायलांदो लोगोफोर आंजों फैफाबाय थादो आरो जोंनि माइबारिखौबो नायदो हेपि माइनाव फोरबोनि गोजोन हामलायनाय जासिहरबाय दे लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर दा आङो रेडि खालामबाय नै न'आव माने जेवारि सावग्रोनोसै आरो बाथियाव लाबाय आङो बिबार लाबाय जाबाय न'आव सावलांखानोसै ओमफ्राय न'आव सावखांनानै माने दुब्लियाव थांगोन आरोना दा नायलांदो लोगोफोर न'नि फुजाखौ होखांबाय ओमफ्राय जोङो दा दुब्लियाव थांनोसै नै थाइगिर लाबाय थाइगिर जिरनानै लाबाय नै थाइगिर बेयाव थुनानै सावनोसै आरो थाइगिराव थुनानै सावनोसै दा दुब्लियाव थांनोसै दुब्लियाव नायलांदो गारिजों फैबाय गारिजों थान्दा थार बेयाव बारा मोजांथार लामाया माथो आं बिदिखायनो हारसिं फैनो गियो हाग्रा गुदुखायनो गैयाथ' आरो जि हाग्रा गुदु नै जालं लं थाबायबाय बिराद लेवार दङ लेवार थांफाबाथाय गैला जियाव बानानै ओइ नैबे लांदां थाबायबानो जायो नोगोर लेवार हाग्रा गुदु माइयानो जाथाराखैलै माथो खामनाय बायदिसो नुदों नै मोनफैबाय नै जाथाराखै माइयानो मोनफैबाय दाख्लै दै गोनाङाव सारनांगौमोन
माइयानो गैया जायाखैनो माइयानो गैया बै एसे गेजेर थाङावसो जोबो खथ' मोजां जादोंमोन ना आं ओंखायनो बेखौ न'आव गायनो होनबाय थाखाथारदोंमोन माइयाबो एसे गेसें जाखादोंदां गायनाया जाथाराखै नै जोंना माइया नैबावनो होनोसै हागोन ना हाया आंलाय बारबाय बारबाय हायनानै थांसलाबो होयो मालायनि बारिजों बारसिबोबाय नै लामाया बिराद हाग्रा लामायानो गैया
बेजों थुदो ससेल'खासोना आयौ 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 सिखाव लामा नै हाग्रा गुदु आं ओंखायनो हारसिं फैया गियो आं जिबौ थाजानो गियो आं जिबौ आलायदो गारिजों थांफिनसै नै होबाय होबाय मोनसे माबाबा बख'जागोन दां मोनफैबाय न' मोनफैबाय नै ओमफ्राय बाख्रियाव सावनांगौमोन गलियाव सावनांगौमोन आरोखि ओमफ्राय जोंहा बाख्रिबो गैया मोसौबो गैया गलिबो गैया ओमफ्राय लामायाव नैबे गेट लामायाव जरासे सावनोसै मा मिथाइ बबाव मोननांगौ जाखो आबैया लायाखै आबैखौ थिनै थां गलियाव सावनोसै माबा गलिथ' गैया सरि गलि गैया जोंहा मोसौ गैया ओमफ्राय बाख्रिबो गैया ओमफ्राय लामायाव जरासे सावनोसै आरो गेटआव सावनोसै जरासे माथो खालामनो गैयाबा मोसौआनो गलियानो गैयाबा